सानै गथ'नि बिमाया सासे हौवाजों खारफालांदों, थानायाव केस। बर' समाजनि नेमखान्थिखौ सिफायनानै हाबा जाखानाय हिनजाव हौवाफोरा गुबुन हौवा हिनजावफोरजों खारनाय जाथाया बारानिफ्राय बारा जागासिनो दं। बेबायदिनो थांनाय 6 सेप्तेम्बर खालि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सराइबिल सुरिबारि गामिनि थागिबि कमलजित नार्जारिनि बिसि सानै गथ'नि बिमा कल्पना नार्जारिया गामि खाथिनि 2 नं कसुबिल गामिनि थागिबि एप्लें बसुमतारिनि फिसाज्ला निमल बसुमतारिजों खारफालांदों। कमलजित नार्जारिया फोरमायनाय बायदिब्ला जाय हौवाजों खारफादों बेहाबो बिसि आरो 4 फिसाफोर दं। बेनिखायनो कमलजित नार्जारिया गावनि बिसि कल्पना नार्जारिखौ गथ' सानैनि मोखां नायनानै न'आव फैफिननो खावलायहरदों। बिसोर सानैखौ बबेबा जायगायाव सोरबा नुयोब्ला 6900837708 आरो 6001586928 नम्बरनि जानबुंआव फोरमायहरनो रायजो राजाफोराबो खावलायहरदों। मख'जाथावदि कमलजित नार्जारिया सराइबिल आउटपस्टआव निमल नार्जारिनि हेंथायै गावनि बिसिखौ खावनानै लांदों होननानै गांसे एजार होनायबो जाबाय होनना मोनथिहोदों। आं गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सराइबिल सुरिबारिनि आंनि मुङा कमलजित नार्जारि। आंनि न'खराव आंथ' आंनि फिसाखौ आं स्कुलाव लांदोंमोन। बिनि उनावनो आं फैफिनबाय स्कुलाव। आं ओंखारदों 6:30 ओंखारलांनानै आङो फैदों 10थासिमावहाय सफैदों न'आवहाय। ओमफ्राय आं खोनाफैबाय बिजादैफोरा होनदों नोंनि हिन्जावा ओंखारलांबाय माहायबा। साइजखौ जों दस्रा नुदों। बिसोरो बोरैबाला जों एसे खोनाखानाय हिन्जावा माहायबा रायबा बायदोंनो लोगो मोननायाव नोंनि हिन्जावखौ आदै जों एसे खोनाहांखादोंमोन। ओमफ्राय दा बियो साइजआ दस्रा जालांदों। बायह्रायाव ओंखारनाया सासे हौवाजों खारदों। 2 नं कुसुमबिलनि जोंनि खाथिनिनो निमल नार्जारि बसुमतारि। बिनि बिसिनि मुङा निलिमा। आंहा सानै गथ' दङ। फिसा हिन्जाव गोजा। बैसोआ सासे 11 सासे 9 बोसोर। हिन्जाव दङ, हिन्जाव दंखायो बेनो गथ'आ 4 दं। आंनि हिन्जावखौ दोनखालांनायनि हिन्जाव बेनिया फिसा 4 दङ। बिसोरो थांनाय सेप्तेम्बर 6 थारिखआव थांदों। आंनि खावलायनाया बेनो अननानै आं माबा मोनसे जाथाय संख्रि बानलुनि जादोंमोनब्ला सिगां गोबावसै माने संसार जानाया 15-16 बोसोर जाखाबाय जों संसार जानाया। बेफोरनि गेजेरावहाय संख्रि बानलुनि गेजेराव संसार जानायावहाय माबा मोनसे नांलाय खमलाय एबा रायफ्लांबायबो जानांगौ माबाफोर। बेफोरखौ बियो दुखु मोननानै दालाथों। माने बियो गोसो सानखांनानै फैफिनोब्ला आंबो बिराद गोसो जादों आरो नोंखौनो नांगौ आंनो जेबो राव गथ'फोरनि मोखांखौ नायनानै फैफिनोब्ला आं जोबोद गोजोनगोन। आंनि आसा खालामो आं गोग्गाम आरो आं जोंनि रायजो राजाखौ खावलायो। आं जोंनि बर' रायजो राजाखौ खावलायो अबावहायबा नुयोब्ला बेखौहाय आंनिसिम दैथायहरनो हागोन। आं फन नाम्बार हरगोन। आं बे जाथायनि सोमोन्दै आं थानावबो केस होदों, आनसलिकआवबो केस होनाय जादों। आंनिफ्राय होनदों बिसिनि फना सुइस अफ जोब लकेसनानो हाबा एसेबो होनदों। नागिरनांगोन होननानै खोथा होदोंमोन। औ।